morning, good morning, good morning, good morning. ओमफ्राय दिनैनि कन्टेन्टआ जागोन जों खाथियावनो आरो माने नोंथांमोना मिथिखागौ बड' साहित्य सभा जागासिनो दोङो दिनैनिफ्राय आरो बड' साहित्य सभाया ओमफ्राय मोनानि मा खालामबाय थानो आरो न' बेरायनो थाङो दसे ओमफ्राय पकेटखौ मबाइलखौ सोना लास्लाय भिडिअ खालामनाया साबसिन होनना सानबाय आं नोंथांमोननोबो देखायनि ओरैनो मा जादों मा जायाखै नायलांबाय थादो ना मा होनो आरो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ प्लिज ओमफ्राय नै फै दा जोङो तामुलपुर मथंगा सक होनबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथियाबा खिथानि तामुलपुर मथंगा सकनिफ्राय बे नाग्रुजुलि थांनाय लाइन दङ ना बेथिं थांनांगौ आरो बेथिं जादों बड' साहित्य सभाया गुसुबारि सक होननाय फाइनालि मोनफैबाय फाइनालि मोनफैबाय फै गाइस दा मोनफैबाय नै माबा बड' साहित्य सभा जानायाव जोंनिफ्राय खाथि आरो बारा गोजान नङा आरो दसेनो मोनफाय 10 मिनिटसो लायो आरो नोंथांमोना नायनो हागोन ओरै दिनै फार्स्ट डे थेवबाबो बारा मानसि जानाया जायाखै दिनै थेवबाबो फायदा आरो मानसिफोरा बहुत ओमफ्राय दा जों नै थांगासिनो माने मेन पेन्डेल आरो मिटिं जानाय मेन पेन्डेलथिं फुरा बा खानथामनि थाखायनो पाक्का बानायलायखादो बेनो जाबाय मेन पेन्डेल मिटिं जानाय हल बानायगासिनो नै स्टेजफोरखौ माने जाजोबाखैनोखा आरो नै दाहालागै दिनै फार्स्ट डे थेवबाबो जाजोबाखै नै दाबो दामान जर होना मावगासिनो दामा गोदोर हले पेन्डेला ओमफ्राय नै जों फै मा होनो जोंनि लकेल लेंगुवेजाव मा होनो बेखौ पटरखनि ना मा होनो ओमफ्राय एक्सप' होनो आरो इंलिसफोराव बेयाव हाबनायदो आरो दोननानै ओमफ्राय टिकेट लाबाय टिकेटआ खासेयाव 20 थाखा करि लाखादो आरो एसे ओमफ्राय दा सिङाव टिकेटआ मोनबाय टिकेट लाबोबाय दा जों नै एग्रिकालचार माने डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार सिङाव हाबनाय आरो मा दोङो नायनि सिङाव ओमफ्राय नै ओंखारलांनो खमायाव नै जि साफा सिख्लाफोर हाबफैबाय दै आयु सायजोबखादों जि साफा सिख्लाफोरा फैदों फैबाय जों नै जोंनि फेभरेट लकेसनाव नोंथांमोना फैबा जानो हागोन बेखौ जानो हागोन सिनाखौ सबखौनो मोनगोन अमा बेदर लाथा एम्फौ साम'
एभ्रिथिं मा जानो गोसो ओमफ्राय नै बेयावबो दङ मार गोदोर हले मा होनो इखो बर्डार खनि ना मा होनो इखो एक्सप' होनो आरो इखो मार गोदोर हले सिगां माने जि फैसा कनफारेन्सफोराव एक्सप' जायोमोन नालाय इफोर फिसामोन नैबे मार गोदोरखा हले गिदिंग'नो हानाय नङा नोंसोरो बेनिफ्राय दा थांगोन जों बेयाव बक्सिं सोलिबाय थादों बक्सिं सिख्लाफोरा हौवा मडेल गोजा बक्सिं बेयाव बक्सिं सोलिबाय थादों नायनो र' माबैसो जादों बक्सिंआ Next, Sansuma Boro, Baksa, red side. Sansuma Boro, Baksa, red side versus Shamlama, Golaghat, blue side. Ready ho tha blue side. Oi. ओमफ्राय नै बक्सिं नायै मोनालायलांबाय मारै जादोंमोन बक्सिंआवलाय ओमफ्राय जों दा थांनायदों मायाव एफा सिलिन्डार बेसे होनदों नोङो आयखाफ्रानो बेरलांदों ओमफ्राय जों दानो थांनायदों मा दोरोङारि बर' न'खर माने आवर बर' ट्रेडिसनेल हाउस जोंनि बर'फोरनि न'फोरा बिब्सा आरो माने गोदो गोदाय दाथ' बहुद सोलायबाय आरो ना नंगौना नङा दानियाथ' मर्दान जाजोब्बाय फाखा जाजोब्बाय बेयाव देखायदो आरो बर'फोरनिखौ बे जाबाय बर'फोरनि बेयाव सोरबाफोर हाबा जागोन जोंलाय दिनै अमा गालारसो दा बानायना होदो इथिं नायनो हागोन बर'फोरनि न'खराव बयनियावबो थाखायो अमा फिसियो नालाय बयबो अरिजिनाल अमाबो दङ हयनै माला अरिजिनाल अमाबो दोनफैदो बे जाबाय अमा गन्द्रा मालिना होदो बेयाव अयलाय अमा गन्द्रा सुकर साला स्टे बर'फोरनि न'खराव बयनियावबो अमा थाखायो बेखायनो बेखौबो देखायदो नोंखौ मा होनो जोंनिथिं मायुं होनो नोंखौ मायुं नोंसोरनिथिं मा होनो मिथिया आरो ओमफ्राय हाखर दङ फुख्रि दाला पाउन गासैखौबो देखायदो आरो ओमफ्राय दंखल दङ बेराय गिदिंबाय मार गिदिंबाय नंगौना नङा गिदिं मेंबाय ओरैबायसा गोदोर जादों माने बारा गोदोर जादों फैसा सानाखैमोनलै आङो मार गोदोर जादों आरो फिल्डआ मार गोदोर ना दुब्लिया थाबाय मार मेंबाय दा थांफिनसै हरबो जाबाय आरो